Kaham sini jotono tai kaham ek poro sini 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 ani akara sakra tang korno jotono belana khatom ma sini kopro kophaino sijamo di sa jadi fil beri bisi fil jadi beri si bahasa ini aun bagai belana khatom togo जों सुइनाय रखमै अबहाय सालनि बागैनो जों सालफोर बिसिखौ लासिनो दङ आबुन बागै बेलायनो खादंखौबो ओमफ्राय जायखिजाया कक सानाव मोजाङो जों जोंनि ककथायनो दैनाय जोंनि हुकुमखौनो दैनाय अबहायखौनो जों बेबा बरफ गोसोखाङो आगु गोसायनो नांनाय जोंनि निजेनि गानमुं जोममुं वानसुमुं लबमुं तामुंनो जों जोंनि ककबायनो सिगांहाय जों बायथां सुना माननाय आबुन बागै दिनै सिनांनि जेराव अबहाय सिनानि नांगौ बं बुसङाव जों अबहाय खुंनो नांगौ बं बुसङाव जों अबहाय खुनु खुंनो बरफबो सिनाय सायमाननाय नुनाय बे बरफबो जोंनि बुकुमु मुकुमु जों नुनाय सिनाय ओमफ्राय बुसङाव आगुनानै बागै बरफबो सायनाय दिनै हासो जे कक बरक साल नि सायमे रकनि बागै ताम साना मोसं सायमे रंनि बागै ओमफ्राय अबनो जे जोंनि मिडिया आखुरो बर' तेबो बुसङाव आगु गोसायनो नांनाय ताय गामि गामि आमसायरावबो अबहायके अबहाय कक बरक साल गोसोजों मानिनो पालायनानै सायथंना नांनाय ओमफ्रायसे अबतेबो जोंनि बिसिं बेसेर रगो आमसाय रगो जतन अबहायके सायमाननाय सिनाय हिगे बरबो अबहाय जोंनिबो दङ गोसोजों मासा नुनाय बरबो सायमाननाय आं बागै जोंनि मिडिया लाखुब दै बुकुसं बरफ जे बरफ खबो बरफ बायगोदालि दङ बुंथायनानि कयमो बरफखौनो बेलायखिनो तेबो प्रफेसनानि इउनिभार्सिटि स्प्रेड खायनानि बागै नांगौ दा पेसानानि बागै नांगौ तेबो गामि आमसाय अबहाय जतनि थानि मैम नि सिनि मुंखिसे आंनि मुंखा श्यामली देव बर्मा आं खरकसा सुरुंनायसो आबुनि लगे लगे आं आंनि कक बरकनो हामजागो आं ककलो प्रथमा अबहायके सुइ दङ ताय आंनि बिजाब बंखरका आंनि पुलियानि बिजाब बंखरमानि मुंखा आं आनो लोगो आबुनि कायसा ककलो नि बिजाब आबुनि उलताय कायसा आं बिजाब फारिखा प्रथमा बिजाब सातसा हासगो होनाय नराव फरिनायनाय बायदि आरो आंनि जोंनि हुकुम मुकुमनोसै आं सैमानि बेलायनो हामबाय मेडाम न बेलायनो हामबाय दिनैहाय साल कक बरक साल हिं पालिजाक मोनबाय ते कक सारमोन दिनै गतिनि कक बरक साल 45 days दिनै दुब्रा हास्टो जुत दिनै बरफ दखानो मानसि दखान बरफबो जुत कमिउनिटि बरनो दिनै मादार्स डे हाय माने मातृभाषा माने तो मातृभाषा न दिनै कक बरक देनो फैनो दिनै पालनायनि थायो दिनै आरो रंनि सतबासिबो दिनै गुरिलायनाय सारा टाउन गुरिलायनाय नुनाय जे दिनै कक बरक भाषा जे गोथां दङ बे दिनै कक बरक भाषा जुत दङ अबनो दिनै गुरिलायनाय नायो दिनै माबो मानसा मोनबे दिनै रेलि खालामनो बाय दिनै खायो जों महारानि कुलसुरति स्कुलनि अच्छा मोहाय कक बरक साल चिनि गामि गामि रगले पालिजाक इ गामि गामि बङै दङ गोरों गोरों जागोन नङै दङ दिनै साल अच्छा ओंखे कक बरक साल हिनै जे सायमे रग न ताम गोजान नामसं बरनो जों सानो मुसुं नरखाय मिडियानि बिसिकिनो जों हमनाय मुसुं जे दिनै कक बरक साल जों पालायनानै नाङा जत जागोन जों हमनाय मुसुं नरक ताउ खुनु कान्दिके युट्युबआवबो नागिरके जत सिनाय जत नुनाय नरक नाबो पिरको नाय मैम नि सिनि मुंखिसे आंनि बुंके जबरानि देबरमा आं महारानि कुलसुरति स्कुलाव दङ आरो आं कक बरक बेलायनो हामबाय फुंखोजांनि सारनो बेलायनो हामबाय आफाद सार चिनि कक बरक साल न बागै किजा कक साइखना रेदि फुंखोजां सालो नंनि चेनेल न बाहे बेलायखना हामबाय तामहले तिनिनि दिनतियो तिनिनि सालो न कक बरक साल नै कसिजागै हाफांबाय ताबुक मानि जागै दङ
তিনি হাই হাই जों अरक kurung kuthumke Tripura hasteni যত চিনি লুকুরক চিনি অকক বরকনো হামজাকনাই তাকুকতে বুকুকসং যতনো kurung kuthumke তিনি পাসালনো পালালেনি বাগै হাইকা गोबां मा रोंनक कतरनि ताई रोंनक बोसारकनि फाइका हाई स्कुल हायर सेकेन्डारि स्कुल कलेज ओमफ्राय इउनिभार्सिटि अरनि स्टुडेन्ट दं ताई आबनि बादेबो आबनो कारिबो चिनिओ कक बरकनो हामजाकनाय अफिसार्स रक ताई गोबां मा सेबो खालाय तंनाय हायाकबा सामुं तां तंनाय जत ताकुकताय बुकुकसं तिनि बुथुमलायजाक ताई स्राब सेकेन्ड सेंनाय चिनिओ पाल खैहिमलायमु बान्दा ओ बेलायखनो वानसकन निकलायो ताहले चिनि त्रिपुरा हास्तेओ गुबुन राज्यनि हाय जे हाफांनि कक दङ आबनि बिसङाव चिनरखे गन्नै कक नै गसिजाक चिनर वानजे कक ताई कक बरक अफाय दालनै अक हाफांनि कक नै साजागै दङ या अन्न हास्तेरको हुके जे हास्तेनि आ हाफांनि कक न काइसान दङ या चिनरखे कनै अबन बागै चिनर तां मानि जागाव किसा मिसा देराखोराबो नुजागै दङ आबनो न जों बाहायखौ देराखोराव कागि मानो चिनिओ जबा नुनो मानो काइसा जों जत थानसा खालाय दाबो पालायलाय दंलायो ताई पालायनानै थाङै दङ मो हाइके हम दलंखे चिनि गामि रगो बदे पालायजाक दं अ फाइके हम दलंखे चिनि सुदो चिनिओ आगुलिओ सिमिया चिनि गामिओ चिनि बोखास्तेओ हायकबा साब डिभिजन रगो ब्लक लेभेल बेबाग जागानो पालायलि दङ अबनि बागै अखलिनि सिमिनो सालताम रमैनो कुनु जागाव दिनै सालनो पालन खालायनो बागै बरक मिटिं रक खालायै बरकनि कालचारेल अनुष्ठान मोसामुं रोजाबमुं आबनि याबुल कक बरक पाइ ककलक सैमुं कथमा सामुं अफाय पान्दारक खालायै दङ आफायनो आं जे साब डिभिजननि दायित्व दङ सोनामुरा साब डिभिजन आरोबो नलसर ब्लक बरक दिनैनि सालनो रगै 17 तारिखआव कक बरक जे मोसाना गोरों रक दिनै जे बर' रकनि बन मोसामुं पान्दा खालायलायखा बादायलायखा दिनैनि सालनो ताइबो गाहामखौ खालायनो बागै दिनैनि बरक आं काथालियाव